क'क्राझार जिल्लानि दालाइसा एबसुआ देग्लायनि मेट्रिक आरो एइचएस आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासि मोननो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों दिनै जिल्लानि दालाइसा एबसुआ गावनि सिङाव थानाय गं 28 गामिफोरनि मेट्रिक आरो एइचएस आनजादाव सेथि मासि लाना उथ्रिनाय फरायसाफोरखौ बरायदों आरो मान बावदों। मख'नो गोनांदि मेट्रिकआव सेथि मासि उथ्रिनाय 20 फरायसाफोर आरो एइचएसआव सेथि मासि लाना उथ्रिनाय 5 फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों तिनालि दालाइसा एबसुआ। हाबाफारियाव फरायसाफोरजों लोगोसेयैनो फरायसाफोरनि दिथागिरि बिमा-बिफाफोरखौबो आर'नाइ गानहोनानै बरायो। बे मेहेरगोनां हाबाफारियावनो क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि फुकन मोसाहारि, क'क्राझार जिल्ला एबसुनि बाथ्रा दान्थे नेहाथारि मलिन दैमारि आरो ओनसोलनि सानसुमैफोरा। आङो गिबियावनो जोंनि खौरां बुथुमगिरि मिडिया नोंथांमोनखौ बालाजान तिनालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बरायनानै लाग्रोबाय। गिबियाव जोङो देग्लायहाय जोंनि दालाइसा आफादनि सिङाव 120 जोंनि फरायसाफोरा मेट्रिक आनजाद लिरदोंमोन। बेनिनो गेजेरावनो जोङो 20 फरायसा फंबाय बिनानावखौ जोङो दिनैनि गेजेरजों बा सेबाजों फोसावजानाय मेट्रिक आनजाद रिजाल्टनि गेजेरजों जोङो दिनै फार्स्ट डिभिजनखौ 20 मोननो हादों आरो बेयाव सेकेन्ड डिभिजन हिसाबै जोङो 50 आरो थामथि हिसाबै जोङो 45 जोङो मोननो हादों। दा बेनि गेजेराव 120आव जोङो 5 जे फरायसाफोरा जोंनि दालाइसा आफादनि बा सिंनिफ्राय फेल जानाय जादों आरो बे। ओमफ्राय जोङो दिनैनि जे बे फरायसाफोरनि जे मान बिलाइ गथायनाय हाबाफारि जों बेखौ मान बावनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। फरायसा फरायसुलि आरो दिथागिरि बिथांमोनखौबो जोङो बरायफानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बालाजान तिनालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा हिसाबै दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो थांनाय बोसोरावबो खालामदों। जिहेतु जोङो थांनाय बोसोरावहाय जोङो मेट्रिकखौ फार्स्ट डिभिजनाव जोङो 10 मोननो हादोंमोन, नाथाय बिनिख्रुइ बांसिन जोङो देग्लाय खाफाल गोनां होननानै साननानै लानो हानांगोन। मानो होनबा दालाइसा आफादनि सिङाव 120नि गेजेराव 20 जोङो फरायसाफोरखौ बरायनो मोनदों। बेनिनो गेजेरावहाय देबोरगाव गोजौसिन फरायसालिनिफ्राय फरायनानै जोंनि दालाइसा आफादनि सिङाव थानाय दियाजिजिरि गामिनि प्रिया बसुमतारी बिनानावा दालाइसा आफादनि सिङाव बयनिख्रुइबो बांसिन जौखोन्दो लानानै सेथि मासियाव आवग्रिनो हादों आरो उथ्रिसार जानो हादों। बिथाङा दियाजिजिरि गामिनि 465 नाम्बार लानानै 77.5 जौखोन्दो लानानै बियो उथ्रिसार जानो हादों। आंनि मुङा प्रिया बसुमतारी। आं दियाजिजिरि गामिनि। आं देबोरगाव गोजौसिन फरायसालियाव फरायनानै सेथि मासियाव उथ्रिसारनो हादों मेट्रिक आनजादाव। बेसेबां जौखोन्दो लानो हादों? 77.5 जौखोन्दो लानानै। गांबेसे लेटार मोननो हादों? मोननै मोनदों, इंलिस आरो बर'। माबायदि फरायदोंमोन नोङो? आङो फुंनि 6टायाव सिखारनानै 9टासिम, ओमफ्राय मोनायाव 6टानिफ्राय 11टासिम फरायदोंमोन। बेसेबांसो घन्टा जादोंमोन 24 घन्टानि गेजेराव? 24 घन्टानि गेजेराव बिदिनो 10-18। एडमिसन लाबाय नामा दायो? साइन्स कलेजाव माबा होदोंमोन, सेलेक्टनि लिस्ट ओंखारथ'वाखै। इयुनाव मा जानो गोसो दं? आङो प्रफेसार जानो सानदोंमोन। प्रफेसार। नोंनि बेबायदि जाफुंसारनायाव नोंनि बिमा-बिफा, फोरोंगिरि माबायदि हेफाजाब होदोंमोन नोंखौ? आंखौ बिराद थुलुंगा होदोंमोन, फुङाव सिखारहोदोंमोन, लिंक फोजादोंमोन। फरायनायाव जेरावबो माबा दोनाखै आरो नांगौखिनिखौ होजोबदों। माबायदि मिजिंथिदोंमोन नों एग्जामनि सिगां? माबायदि आसा खालामदोंमोन? बेसेबां पार्सेन्ट लानो गोसो जादोंमोन? आङो बिदिनो 98-100 थांगोन सानदोंमोन, ओमफ्राय बिदि जाहैयासै। नाजादोंमोन आङो, ओमफ्राय गासैयावबो लेटार लानो सानदोंमोन, ओमफ्राय बेखिनिखौ मोनासै। एसेयाव नाम्बारा खम जाहैदों। नोंनि रिजाल्टखौ लानानै माबायदि मोनदों दा गोसोआव? गोजोननाय मोनदों। गोजोननाय मोनदों। न'आवबो बिराद गोजोननाय, न'नि मानसिफ्राबो गोजोननाय मोनदों। थाखो 10आव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो 10नि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो।
बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन